खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि दिनै गरायमारि गामिनि जयग'थिरि एबा मन्दिरखौ बेखेवबाय नंगौ गहपुर हालामनि सिङाव थानाय गरायमारि गामियाव दिनै जयग'थिरिखौ एबा मन्दिरखौ बेखेवनाय जायो दिनैनि बे मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव गिबियाव मन्दिरनि जयग'सालिनि मोखांखौ गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोमनि लोगो आफादगिरि सुनिराम बसुमतारिया बेखेवनानै होयो मख'नो गोनांदि बे गामिनि मोजांनि थाखाय आरो मुलुग मोजांनि थाखाय जयग'सालिखौ बेखेवो आरो खोन्दो गैयै जयग'नि गेजेरजों बेखेवनाय जायो दिनैनि बे मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव लाइमोन आफादगिरि कमल कुमार ब्रह्म आरो गामि खाथिनि गासै गंबा गामिनि रायजो राजाफोरा बाहागो लानायनि गेजेरजों मेलखौ जाफुंसार होयो। दिनैसिमबो खुलुमनाय जासिबाय आरो लोगोसे नैबे बड'लेण्ड बुब्लि रादाबगिरि बाबामोनसिमबो आं साबायखर बावनाय थाबोबाय आरो दिनै बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आं नैबेखौनो दिनै फोरमायनो सानदों नैबे गरायमारि गामि दिनै मार्चनि 12 अक्ट' खालि नैबे गरायमारि गामिनि गोथार जिखि सिबिसालि बेखौ बेखेवनो हाबाफारि लादों बेवहाय जोङो गहपुर आन्चलिक ब्रह्म धर्मनि सिङाव 7टा प्राइमारि दङ आरो बे 7टा प्राइमारि बिथोराव जोङो सनापुर प्राइमारि आरो बे सनापुर प्राइमारियाव गासै 15टा गामि दङ आरो बे 15टा गामि बिथोराव नैबे गरायमारि गामिया जों सनापुर प्राइमारि सिङाव थायो आरो बेनिखायनो दिनै बे गरायमारि गामिया 2023 मायथाइयावनो नैबे गोथार जितु मन्दिर बेखौ गायसनदों होनना बुंदों जानुवारि दानाव आरो दिनै फैयै फैयै दिनै 2026 मायथाइयाव गासैबो बे मन्दिरा जाफुंसारनायाव नै दिनैनि बे मार्च दाननि 12 अक्ट'आव दिनै बेवहाय जोङो बेखेवफैनाय जादों आरो बेवहाय आं जाहाथे बेखौ बुंनांगोन आङो जाबाय दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि गाहाय सचिब जानानै आंनि बेवहाय नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों दा बेवहाय जोङो हाबाफारिया जाबाय 1 नम्बराव नै बेवहाय जोंहा मन्दिरखौ बेखेवनाय आरो बिनि उनावहाय 2 नम्बरावहाय नैथि हाबाफारियाव जाबाय खोन्दो गैयै जयग'खौ प्रज्वलन खालामनाय गिबिनि हाबाफारियाव जोंहा नैबे न'खौ मन्दिरखौ जिथुनाखि फिथा हास'दोंमोन बेखेवदोंमोन जोंनिनो गहपुर आन्चलिक ब्रह्म धर्म आफादनिनो लोगो आफादगिरि मानगोनां सुनिराम बसुमतारि बाबाया बे बेखेवना होनाय जादों आरो बेनिफ्राय नैथि हाबाफारियाव जिहेतु खोन्दो गैयै जयग' बेखौ आङो दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि गाहाय सचिब जानानै आं बे खोन्दो गैयै जयग'खौ प्रज्वलन खालामनाय जादों आरो बेनिफ्राय नैबेवहाय जोङो दा सावरायनाय हाबाफारि लादों जे बेवहाय जोङो जोंनि बे धोरोमनि सायाव गोबाङै जोङो मोजां माने जों बोरैहाय धोरोमखौ बोरैहाय रैखा खालामनांगौ बेवहाय बेबहारिक पारमार्थिक बे मोननै बिथिङाव जोङो खोब गोनांथियै जों सावरायगोन दा सावरायनो लाथ'वाखै जों सावरायनो थाखाय जों थामथि बेवहाय खालामनाय जादों बेनिखायनो दिनै जों बेवहाय नुजाफैनो हानाय माखासे जों गासैबो आइ बाबामोननिसिम बेवहाय रोजा रोजा साबायखर बावनानै दिनै बे खोन्दो गैयै जयग'आव बाहागो लाफानाय साबसिनसिमबो आं साबायखर बावदों आरो लोगोसे जोंहा बेवहाय माखासे गंबा गामिजों बे जोङो सनापुर प्राइमारिया बे अधिवेशनखौ खुंनाय जायो बे गंबा गामिनि गावबुरा सेक्रेटारियाबो नुजाफैनो हानाय जादों बेनिखायनो आंबो नुजाफैनो हानाय साफ्रोमबो आइ आफामोनखौ आं साबायखर बावनानै जाहाथे नैबे मन्दिरा जे जोंनि सनापुर प्राइमारि बिथोरावहाय दिनै बे मन्दिरा जों प्राइमारिनि सिङाव मोनफ्रोमबो गामियावनो दिनै मन्दिर दं अब्लाबो नैबे गामिनि जिथु मन्दिर बे मन्दिर बिथोराव दिनै बे मन्दिरा जोबोद साबसिन समायनासिन मन्दिर जादों होननानै आङो बुंनांगोन बेनिखायनो बे गरायमारि गामिनि आइ आफामोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बुंथारदों जाहाथे बे मन्दिराव जाहाथे बिसोरो अरायसम बे मन्दिरनि गेजेरजों बे धोरोमखौ जाहाथे रैखा खालामनानै समाजखान्थि रांखान्थि गोबां बिथिङाव जाहाथे जौगासार जानो हायो आं बेखौनो दिनै बे मन्दिर बेखेवनाय बेलायाव नुजाफैनानै आं साफ्रोमनिसिमबो आइ आफामोननिसिम रोजा साबायखर बावनानै आं बेखिनियाव बुंनानै फोजोबनाय जाबाय।